Hello guys, नोंथांमोना नायगासिनो KN ब्लग आं दा थांनाय कामाख्या मन्दिराव। बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माबायसा जायो आंनि भिडिअआ। बेनिफ्राय आं दा दंफैयो बे बाहार जिङावसो दंफैयो दे गाइस। आं न'निफ्राय फैनायखौ आं लाबाय थादिया आङो। बेनिफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय। Ini tiket जोंना टिकेटआ दानबाय थांनोसै जों दा बहुत मानसि थाङो दै लाइन जागासिनो guys नायबानो नामान मानसि lain जागासिनो नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोरजों थांगासिनो दैनि जा सावदों जों दा बहुत मानसि दैजों बहुत मानसि थाङोना जों थांगासिनो माने जों जायगायाव मेन रुटजा थांजाया जोङो बेयावनो जा सावा बे जायगायाव थांनोसै दा नायबाय deh जोङो welcome kamai
जागासिनो ini. सफैबाय वाव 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 कामाख्या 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 सफैबाय दे बाइकखौ दोननानै मिटिं जानानै थाबाय बहुत मानसि फैदो दिनैसो फार्स्ट खादो गाइस नायलांबाय थाबानो जाबाय बहुत दूर से बहुत दूर सोरबाफोर माबाफोर रोंगौ बायनो लानो बायो बेयाव थाखाय आंखौ नखराखै आरो इमान लरा लरा কৰি আছে ভিডিঅ'টো आंखौ नखराखै প্লাস হেৰি কিমান আগত ভালকৈ এনেকৈ এনেকৈ লগাই আছে से आ रहा है ऐसे इंडिया के हम माहौल ऐसे कोला लाने से इन्हें कोला लाटे बिया ले ये लो लोगोफोर जों दासो मन्दिरनिफ्राय ओंखारबाय दे खुलुमखांबाय बेयाव मबाइलबो फिसा भिडिअबो खालामनो होआ नालाय बेनिफ्राय आरो फट'बो बानायनो होआ बेनिफ्राय जों बानायाखैमोन बेनिफ्राय आरो बहुत मानसि नालाय जाम जालाय दासो जालायबाय सार 3टा जालायबाय बहुत मानसि लाइन गोलोम जालायबाय नेनानै आथिं जायगायाव हमबाय मोनदों ओंखाम उखै जालायबाय गाइस 3टा सार 3टा जालायबाय बहुत मोजां नांदों आं फाइभ आगोन एबारसो फार्स्ट फैदों गाइस बहुत मानसि फैबाय itu mesti dah sudah, kita tahu kau ini mah.
guys बेयाव हाबबाथाय भेक्सिन लानाय नांगौ दे भेक्सिन लानाय कागज नांगौ आरो होमबासो हाबनो भेक्सिन लानाय कागज गैयाबा आरो बेयाव हाबनो आरो ओंखायनो नोंथांमोना सोरबाफोर फैबाथाय भेक्सिन लानाय कागज लाना फैबा आरो फुङाव थाबनो फैबानो जाबाय आरो लेट जाना फैबाथाय नोङो बहुत जाम जानो गोनां जायो बहुत मानसि जायोना बेनिखायनो थाब फैबानो जाबाय जों 9टा 10टासो जादोंमोनलै जों फैनाया बेनिखायनो जोंना दासो 3टा 3:30 बाजासो जों मोनबाय ओंखायनो नोंथांमोना थाब फैबानो जाबाय दे बहुत मानसि फैयोबा गोलोम जालाबायनो खथायाथ' जाथारला आरो नायबानो जाबाय नायनो डिसिलार लाना फैदों फटक बानायनोसै जों दा फैनानै बहुत मोजां नांदो दै फुरना भिडिअ kayak गिदिंबाय दे guys नायनानै मोजां नाङो हा nah ini taman ya udah sampai deh guys nोंथांमोनाबो फैबानो जाबाय गोलोमजोबनानै बोरैबा जाजोब्बाय फट' गाइस मन्दिरनिफ्राय थांनोसै दे मन्दिरनिफ्राय जों थांनोसै हटेलाव ओंखाम जाहैनोसै ओंखाम उखैबाय नालाय ओमफ्राय दखान मेला मा नांगौ ओंखाम उखैसोबाय ओंखाम जाहैनोसै टाइमिंग लोगो जाबाय नै जानोसै जों जानोसै